Angisai. Makan di Mumbai. San Pahar, Sega, Mumbai. Bokel, Kil. Di San Pahar ni Kil. Arus tangga sini. Mata santai bari gitu. मोनबाय ना आइ सा मोनबाय मोनबाय ना गान खननायनि सा मोनबाय आफाया सा मोनदों मोनाखै मोनजोब्बाय बयबो बिदि मोनाखै रावबो मोनबाय माबायदि जादों मुरि ओमफ्राय दे आमुल सा दे गोथाव ना लोंसै
जाखांबाय लोंखांबाय थांसै ना बाजै थांसै मोनबा जाखांबाय थांसै जाखांबाय ना थांसै मोनबाय लामाथिं गोजानथारबा थांगौमोन ओमफ्राय नै बियो आफाया जायाखैनो ओंखामखौ जायाखैनो थांसैनो जायालासिनो खुलुमबायनो थांबाय थानोसै जोंहा जाखांबाय जाखांबाय लोंखांबाय नै इजायनिफ्राय थांसै जोंसो थांसै ओंखारलांसै जाखांबाय लोंखांबाय होनबा न'थिंसो थांसै थांसै होनबा होनबा न'सिम थांसै आरोना ओमफ्राय दा जाखांबायबो ओमफ्राय माने मा दंबावो जाखांबाय नालाय थांसै